आं जोदोंमोन एसे सिलेहैनाया मा जालालां Good evening everyone. जों दिनै गामियाव एसे बारनो नागिरदों नोंथांमोननि गेजेराव सरासनस्रायै नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ बारा रोङा होमब्लाबो बारनो नागिरदों हैया हैया स' जों बलबो जोगोन बारगोनबो दा नायलांबाय थादो बारनायाबो एसे जायो मोजां जायो आरोना एसे ट्राइ खालामनायदो लासै लासैनो जालांबाय थागोन बलबो जोदो माखासे बल जोगोन जों बारगोन आरोना गो नायदो नायलांबाय था फोथारा जाया एकदमबारे बेखार माने खुनुरुखुम बिदिनो बारना आन्था जोगोन आन्थाल' आरो बिदिनो बल मेच खालामजाया अब्लाबो जों बारलाबाय थायो नायलांदोल' नङा होमबा नायलांबाय था भिडिअ जोबजासे नायदो नङा होमबा Two, three, go, start. Hey, give me the big man. You want to send that to them? Tuyul sih. Jaya जोंनाबो जायो एसेबाबो है बलालाय बेयाव थासिगोन नामा बै जों ओंखारलां बला आयो 1 है खामानि गैया बेखौनो खेबलायलायबाय नोंखौ जोंनो मैयासो नाहरदों बाहाय किनु दाबार रुमखा आसि थां थाबनो आसे गोलैबाथाय जिबाय नोङो बला गलांबाय आं जोदोंमोन एसे सिलेहैनाया मा जालालां Go! समझ रहे हो समझ रहे हो आप समझ बिथांमोना जोगासिनो लाना खारगोन थांदो खारदो बयसफोर गुवार स' जोंहा नै इन्ट्रेस्ट लागासिनो दं नोंथांमोनाबो एसे इन्ट्रेस्ट लादो नायनानै भिडिअ खालामगासिनो दं
Thiệu. Mà đây là linh xí anh nữa. Mau. Hui. Pergi lihat situ jalan pinggir bay. Wah, interesting, jauh interesting lah di sini. Mudah-mudahan lah interesting lomba. Sudah sini nih jualnya. Meng bayang, serius lah sih. Ayo. Hai, लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना भिडिअ नायना बायदि मोजां मोननानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामदो नङा होमबा भिडिअआ दिनै बेखिनियावनो जोबथ'बाय अननानै जोंनि भिडिअखौ नाय सापर्ट खालामदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामलाबाय भिडिअखौ एसेयावनो दोनबाय लोगोफोर लोगो मोनफिनसिगोन दोनथ'नाय जाबाय बाय बाय